गाज्रि साननाय लानानै राजखान्थि खालामोब्ला माब्लाबाबो देरहानाय नङा। बेरेखा हान्जाया जेसेबां गाज्रि सिन्था लानानै राजखान्थि खालामगोन एसेबांनो दंस जागोन। BPFनि बिजाथिया 2025 मायथाइनि बिसायख'थियावबो देरहाया। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। बिथां गाहाय मावफुं सोद्रोमाया बुंथिबावदों दि मोन 40 बियाबावबो BPFनि बिजाथिया जेनजोबगोन। मानोना बिथांमोनहा गाज्रि साननाय लानानै मालायखौ सोंखारिनाय, नङै बाथ्राफोरखौ बुंनानै रायजो राजाफोरखौ बुरखायनाय बेखौ रायजो राजाफोरा मिन्थिबाय। नाथाय रायजो राजाफोरा बेबायदिखौ मोजां मोना आरो बेबायदि थासारियाव BPFआ बेबायदि साननायजों थांबाय थायोब्ला बिथांमोना फैगौ बिसायख'थिसिम मोनसेबो बियाबाव देरहानाय नङा, बियो रोखा होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर'आ। बिनि अनगायैबो बिथाङा फोरमायबावदों दि गोदोनि राजखान्थि हान्जा बायदि गोहोनि थाखायल' एबा थाखा फैसा नागिरनानै राजखान्थि खालामनो फैयाखै। दानिया फैदो बिथां प्रमद बर'आ मा बाथ्रा बुंथिबावखो आबुङै खोनासंना लानि। बिनि गुबै जाहोना बेनो जे बे 4 बोसोराव UPPLआ जेरैबायदि रायजो राजाजों सिथाबफानानै खामानि मावदों बेखौ रायजो राजाफ्रा बजबनानै लादों आरो जोंनि साननाय हनायखौ लासैनो रायजो राजाफ्रा बुजिनो हाबाय जे आगोलनि राजखान्थि खालामग्राफोरनि बायदि जों जे गोहोनि थाखायल' पावार नागिरनानै एबा थाखा फैसा नागिरनानै राजखान्थि खालामनो फैयाखै। रायजो राजाफोरखौ जोङो सिबिनो थाखाय फैदों, रायजो राजाफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय फैदों आरो रायजो राजानिफ्राय हा-हुनिफ्राय लानानै गासैबो फरायसालि जेंनाफोरखौ जों सुस्रांनाय बे हाबाफारिफोरखौ मावनायखौ नुनानै सिडली समष्टिनि रायजो राजाया जोंनि फारसे जि अननाय बेखौ बिथांमोना दिन्थिदों आरो आं मिजिंथियो बे सिडली नङा, उदालगुरि, बाक्सा, तामुलपुर, क'क्राझार जेरावबो फैबाय थानाय बिसायख'थियाव हिउज मार्जिनाव जोंनि बिजाथिफोरखौ देरहागोन बेयो रोखा जाबाय। आं दिनै बिथांमोनखौ जेबो बुंनो सानाखै, खालि आं बेखौल' बुंनो सानदों जे गाज्रि सिन्था लानानै राजखान्थि खालामोबा मालाबाबो देरहानाय नङा। बिथांमोननि दैदेनगिरि, बिथांमोननि मावथि नैबे बिसायख'थियाव जोंखौ गाज्रि सोंखारिनानै गाज्रि बुंनानै राजखान्थि खालामदों। नाथाय नैबे बिसायख'थियाव जों रायजो राजानो मा मावदों बेखौ लानानैसो जोङो फोरमायदों। दा नंखायनो बेरेखा हान्जाया जेसेबां गाज्रि सिन्था लानानै राजखान्थि खालामगोन एसेबां बिथांमोना धंस जागोन। आरो एसे सिगां खौसेथि जानायनि खोथा सोलिदोंमोन, दा खौसेथि जानाया मा अबस्थायाव दङ? बिनि सायाव आं दिनै फोरमायनो सानाखै, पार्टी लेभेलाव डिसकासन खालामनानै उनाव फोरमायगोन। आङो साना जे 2025आव BPFनि बिजाथि देरहागोन। 40टा समष्टियावबो BPFनि बिजाथिया जेनजोबगोन। मानोना बिथांमोननि जि मोनसे नेगेटिभ सिन्था लानानै अराय सम मालायखौ गाज्रि बुंनाय, सोंखारिनाय, नङै बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ माने मिसलिड खालामनाय बे बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा मिथिबाय आरो राजखान्थिया अराय सम मालायखौ सोंखारिनाय, मालायखौ रायनाय, मालायखौ गाज्रि बुंनाय नङा, बेखौ रायजो राजाफ्रा मोजां मोना आरो बेबायदि थासारियाव दिनै BPFआ बेबायदि सिन्ताजों थांबाय थायोब्ला बिथांमोना फैगौ बिसायख'थिसिम मोनसेबो कनस्टिटुवेन्सियाव बिथांमोना देरहानाय नङा, बेयो रोखा जाबाय।